Hello friends, बरायबाय बड' जब इनफो YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली BTC सरकारि साख्रि आपडेट लाबोदों ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव देन डिफेन्सनि बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्ट फिजिकल टेस्टनि सायाव सावरायगोन। भिडिअखौ नायजोब नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन जे आपकामिं एग्जाम 29 जुनाव जानो गोनां ग्रेड 3 आरो बे जोबनाय लोगो लोगो गासैबो जोबसिगोन स्टेज 1 इन्टारभिउआ देन बेनिफ्राय स्टेज 2 जेरै भाइभा टेस्ट फिजिकल टेस्ट आरो लोगोसे फाइनाल रिजाल्ट बेनि सायाव सावरायगोन। जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो YouTube चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना मोननो हायो। दा जोङो फार्स्टआव थांग्रोनोसै बेनो जाबाय CSP पर्टेलाव बेनिफ्राय जोङो सावरायगोन माखासे प्रसेसनि सायाव। सो दायो जों फैबाय CSP पर्टेलाव आरो फैनाय लोगो लोगो फैनाय लोगो लोगो मा एग्जाम दङ 29 जुनाव कम्बाइन एग्जाम हायर सेकेन्डारि लेभेलाव आरो बे गोबांथार डिपार्टमेन्ट हाबना दङ बेनिफ्राय एडमिट जायनोखि मोनाखै नोंथांनि टाइटेला हयथ' नामा एसे गोरोन्थि जादों जानांगौ जायनि जाहोनाव एडमिटआ फैयाखै ओंखायनो एसे चेन्ज खालामनानै नाय आरो जुदि मोनथाराबा लास्ट अपसन बेनो जाबाय CSP अफिसाव थांनानै चेक खालामहो नोंथांमोननि एप्लाइ खालामनाय जाहाथे रेकर्ड थायोना एक्न'लेजमेन्ट बेखौ लांनानै जाहाथे चेक खालामो अब्ला थांनाय बाराव मोननायबो रेकर्ड दङ। तो बेखौ जों बेयावनो फोजोबबाय आरो बे एग्जामा 29 जुनाव नोंथांमोना एडमिट कार्डखौ लांफाथारनांगोन बेनिफ्राय पासपोर्ट फट' स्टेटमेन्ट लां एन्ड बेनिफ्राय आइडि प्रुफ आधार कार्ड एबा भटार कार्ड एनि वान लांबानो एक्सेप्ट जागोन। देन बे एग्जामा अनलि 80 नाम्बारनि एग्जाम दङ बेनिफ्राय 20आ जाबाय भाइभा टेस्ट। दा बे डिपार्टमेन्टआ मा दं मारो जों बेखौ नायग्रोनोसै बेनिफ्राय फाइनाल रिजाल्टआ माब्ला मोनगोन बेखौबो जोङो सावरायगोन। दा जों मोनसे अफिसियेल नटिस नायनोसै नन टेक्निकेल आरो बे अनलाइन एबा अफलाइन एक्चुअली बियो अफलाइनमोन बे जादोंमोन 2024 नि नभेम्बराव दानाव एप्लाइ जादोंमोन अके आरो बेयाव हायर सेकेन्डारि लेभेला माखासे पस्ट दङ जेरै हेल्थआव दङ नोंथांमोननिया जेरै हेल्थआव मोनदों जोङो नन मेडिकेल एटेन्डेन्ट मोनदों अके सार्भिलेन्स वार्कारबो दङ बेनिफ्राय बेसिक हेल्थ वार्कारबो दङ बेनि एग्जामा जाफागोन 29आव। देन नेक्स्टआव दङ बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो दङ गेमाव दङ देन बेनिफ्राय नेक्स्ट जों नायबा मोनदों गाहायाव बेनो जाबाय जोंहा इरिगेसनाव दङ। स' इरिगेसनाव 55 पस्टआ हाइएस्ट पस्टआ बेयावनो दङ बेफोर गासैबो आनजादा फैगौ 29आव जाफागोन अके थ' बेखौ जों मोनथिबाय दानिया थ' नोंथांमोननि सेलेक्सन प्रसेसआ बेनो फार्स्टआव नै बुंखादों जे नोंथांमोननि फार्स्टआव रिटेन एग्जाम दङ बेनिफ्राय इन्टारभिउ एबा भाइभा टेस्ट दङ अके एन्ड सिलेबासआ इंलिश दङ मेथ्स दङ रिजनिं दङ बेनिफ्राय जिके दङ जेरै आसामनि जिके BTC जिके आरो कारेन्ट एफेयार्स होनना बुंदों। स' कारेन्ट एफेयार्सखौ नायोबा नोंथांमोना थांनाय 6 दाननि गेजेराव 6 मान्थ्सनि गेजेराव जे माखासे कारेन्ट जेनाखि एक्टिभ जेनाखि जाथावगौ जेनाखि फेस्टिभेलफोर जादोंमोन बा इभेन्ट्स जादोंमोन बेफोरखौ नाय अब्ला मोननै मोनथाम एटलिस्ट मोनथाम कुइसन फैनाय चान्सआ दङ कारेन्टनिफ्राय। थ' बेखौ जों बेयाव दोनथ'बाय दानिया जोंनि एग्जाम पेपारा बर'जों जागोन इंलिश जागोन एन्ड एसामिस दङ दा बे थांबाय आरो लेटेस्ट 569 नि गेजेराव 104 पस्टआ दंबावो अके 104 पस्टआ HS लेभेलाव गोग्लैयो बेखौबो जों दा नटिसखौ नायनो। दा नैबे जाबाय 2025 नि एप्रिल दानाव बैसागु सिगां अनलाइन एप्लाइ खालामनाय अके जेराव बिसनाथ आरो सनितपुराबो हाबफादोंमोन आरो बिनि डिफारेन्सआ मा दङनो बेनो जाबाय हायर सेकेन्डारि लेभेलाव एग्रिकालचार फरेस्ट आरो INPR दङ बेयाव गासै 104 पस्टआ दङ नै स' 104 पस्टआ दङ बिनि आनजादा 29 जुनाव जागोन कम्बाइन एग्जाम जागोन गासै हमना ला 104 बेनिफ्राय प्लास खालामनानै 275 नि खाथियाव एग्जामा जानो थांगासिनो आरो बे 275 आव गैयाबाबो टटेल 50,000 केन्डिडेट्सआ एग्जाम लिरगोन अब्ला सानदो 80 नि गेजेराव काटअफआ बेसेबां थांगोन कमेन्ट्स खालाम। थ' 65 प्लास नोंथांमोना टारगेट खालामथार अके ST लाइनावनो अके बाट OBCफोरा हमना ला 72 प्लास टारगेट खालाम बेनिफ्राय आनरिजार्भआव 74 प्लास टारगेट खालाम खारन पस्टआ खम जुदि BTC रिजार्भेसन पलिसि नायोबा ST सिटआ अके 70% थागोन अके 70% कोटा आरोबाव मार्टेस फेमिलिनिफ्राय ओभारअल 3% सिट थागोन अके बेखौ जों मोनथिदों मानोना गभर्नमेन्टआ आपडेट होदों दा बेखायनो काटअफआ हाई लेभेल थांगोन जेरैहाय जेनेरेल कोटायाव अके थ' जेनेरेलाव हाई लेभेल काटअफ थांगोन ओंखायनो जुदि 72 प्लास स्कर खालामनो हायोबा गोबां चान्स थागोनखौ नुहुरदों थ' बेखौ जों मिन्थिबाय। दानिया सिलेबास अके सिलेबास होनोबा नैबे सिलेबास दङ नै बेयावबो नोंथांमोननिया 2 आवार्स एग्जामा जाखागोन अके देन बेयाव 80आ जाबाय एग्जाम एन्ड 20आ जाबाय भाइभा टेस्ट अके इंलिश दङ जिके दङ बेनिफ्राय स्पेशल जिके अन BTR दङ आसाम दङ लजिकेल रिजनिंबो दङ एन्ड मेथ्सबो दङ एप्टिट्युडबो दङ अके बेखिनिनिफ्राय दानगोन आरो दा जिकेआ एटलिस्ट 25टा जिके फैनाय चान्सखौ बादि मोनदों एबा 20आथ' फैखागोन बाट 25टा जिके फैनो हागौ अके
दा बिनि साख्रिया माब्ला जागोन थ' बिनि रिजाल्टआ एग्जामा जोंहा 29 जुनाव जोबगोन ना बेनो लास्ट एग्जाम रिटेन एग्जामिनेशन बाय बिटिआर अके नोंथांमोना जुलाइनि लास्ट सप्ता एबा 15 आगस्टनि सिगां नोंथांमोना साख्रि मोनगोन ओरैनोथ' गभर्नमेन्टआ बुंनाय बादिबा जुलाइ दानावनो साख्रिखौ होगोन होनना बुंदों 3000 पस्टनि खाथियाव फरेस्टखौ लाफानानै बेनो जाबाय ग्रेड 4 होनोबा 275 पोस्ट अलमोस्ट ग्रेड 4 आव बांसिन पोस्ट दङ 275 ग्रेड 4 193 टोटेल नोंथांमोना नायदो इथिंगा 8 थाबाय बेनिफ्राय ओरै 6 थाबाय बेनिफ्राय जोंहा 460 डाटा ओंखारदों बेखिनि अपॉइंटमेंट लेटारा जुलाइनि लास्ट सप्ता एबा आगस्टनि सप्तायाव फैनाय चान्सआ दङ एबा बिटिसिआव साख्रि मोननाय चान्सआ दङ आरो दा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय नैबे काटअफआ हाई लेभेल थांगोन मानोना पोस्टआ खम अनलि 104 प्लस आरोबाव 275 जायो टोटेल आरो दाजाबनानै 372 खौ लाफानानै अके दा बेखिनि मोजां लिरदो नोंथांमोननि काटअफआ हाई लेभेल लानो नाजा सबसे हाई कम्पिटिशना जागोन एग्रिकालचाराव बेनिफ्राय इरिगेशनाव बेनिफ्राय सयलाव जागोन सबसे बांसिना एग्रिकालचाराव बांसिन एप्लाइ खालामदों बेनिफ्राय इरिगेशनाव खालामदों मोननैयाव बांसिन कम्पिटिशन जागोन अके